हेलो एवरीवन खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिस इउट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैदों आं दायो मोनसे गोदान बैसागु मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै। ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र'खौ नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर। स' लोगोफोर बे बैसागु मिउजिक भिडिअआ मा आरो बेखौ जोङो बबे प्रडाक्शनाव नुनो मोनगोन स' बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर। स' लोगोफोर बावैसो साननैसो सिगां हिमांशु बर' अफिसियेल इउट्यूब चेनेलनि आन्दारावहाय हायनारि आगै मुंनि गोदान मोनसे अफिसियेल बर' मिउजिक भिडिअ रिलिज जादों लोगोफोर। स' लोगोफोर जाय नोंथांमोना दासिमबो हायनारि आगै अफिसियेल बर' मिउजिक भिडिअखौ नुवाखै एबा नायाखै नोंथांमोना हिमांशु बर' अफिसियेल इउट्यूब चेनेलावहाय थांनानै नायनो हासिगोन लोगोफोर। बिथाङा हायनारि आगै अफिसियेल बर' मिउजिक भिडिअखौ अलरेडि आपल'ड खालामखाबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर हिमांशु बर' अफिसियेल इउट्यूब चेनेला गोदानसो लोगोफोर, जायनि थाखाय बिथाङा बावैसो रिलिज खालामनाय मिउजिक भिडिअ नोंथांमोनावहाय साजेसन खालामाखैबो जानो हागौ, जायनि थाखाय नोंथांमोना नुवाखै। स' लोगोफोर बे अफिसियेल बर' मिउजिक भिडिअनि लिंकखौ आं बे भिडिअनि डिसक्रिपसन आरो कमेन्ट बक्सआवबो फिनाव होना दोनगोन, नोंथांमोना बेयाव थांनानै नायबानो जाबाय। आरो जाय नोंथांमोना नायखांबाय कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो लोगोफोर नायना माबायदि मोनदों। ओमफ्राय लोगोफोर हिमांशु बर' अफिसियेल इउट्यूब चेनेलनि आन्दाराव बावैसो रिलिज जानानै थांनाय हायनारि आगै बे अफिसियेल बर' मिउजिक भिडिअजों गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनदों। हिमांशु बर' बिथांजों लोगोसे गाहाय फावखुंग्रियाव दङ रिमि बिथां। ओमफ्राय लोगोफोर बे बैसागु मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों हिमांशु बर' बिथांजों लोगोसे रिचा बसुमतारी बिथां आरो लिरिक्स एन्ड टिउनखौ होदों हिमालय बिथां। आरो बे मिउजिक भिडिअनि कनसेप्ट डाइरेक्शन एन्ड करिय'ग्राफखौ खालामदों हिमांशु बर' बिथाङानो। स' लोगोफोर जाय नोंथांमोना दासिमबो हायनारि आगै बे अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअखौ नुवाखै एबा नायाखै नोंथांमोना हिमांशु बर' अफिसियेल इउट्यूब चेनेलावहाय थांना नायनो हासिगोन लोगोफोर। मानोना बिथाङा हायनारि आगै बे अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअखौ रिलिज खालामखाबाय लोगोफोर। स' लोगोफोर जाय नोंथांमोना दासिमबो नायाखै नोंथांमोना हिमांशु बर' अफिसियेल इउट्यूब चेनेलावहाय थांनानै नायनो हासिगोन लोगोफोर। स' लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबादिनो आपडेट भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।